Ikan nggak pernah nongkrong sama Mbak. Madai, onjalnya no dong lagi ya? Dong, no sinyal. Oh, mati jadwba. Nah, lapar harus mau jadw. Mada yang kami berentang deh. Dasw. Nay sama corona pada jeng sata manciti lebay. Ang kami berentang ni. Angkau deksa, kapai. Oh, jangan deh. Nोंसिम keadaan nongaman hamba? Oh, neng. Ngangon jali. Ada monaलाय बहाथो थांगान्दो? जों ओइ ब्रिजाव बेरायनो थांनि नोंसोरलाय? आयं मोनानाव थाइजौ गाजि जाहैनो। अ दे थ' फाग्ला थांसै।
हेलौ आं सोमखोर आं रामनिफ्राय लादों आं नोंजों गोबां बाथ्रा रायलायदोंमोन नाथाय मबाइलाव नङा नों बै गामिनि दंफां सिङाव फैलाय औ दे Yes. माथो दाबो फैलाब्रा आदा सोमखोरा मानोबा लेंहरदोंमोन? औ सफैबाय दे होमबा नोंसोर थाथ'लायदो जोङो जे बेरायहैनि औ दे अनजालि आं नोंनो मोनसे बाथ्रा बुंनि मा बाथ्रा बुं? आं नोंखौ जोबोदथार गोसोजों मोजां मोनो अनजालि मा? आदा सोमखोर नोंसानि नखरजों जोंहानि नखरजों गोबां फाराग मानोना जों बादि गोरिब नखरनि फिसाजोखौ नोंसा आफाया मालाबाबो गनायनाय नङा अनजालि मोजां मोनलायनायाव जेबो धोनि गोरिब फारागथि गैया अनजालि आं नोंनि थाखाय मोनसे फिसा गिफ्ट लाबोदोंमोन I love you अनजालि हे आदा सोमखोर बहा थांदोंमोन नोंलाय बैथिंजा बेरायनो थांदोंमोन दे अनजालि I love you Love you too माथो मानसिलाय फै जिराय फै मा जाबावगोन बे गथ'जों
अनजालि जों बायदि धोनिनि फिसाखौ नोंसोर बायदि गैजा रोङिनि फिसाया बरायनो सानदों औ मादै आं बिखौ माब्लाबाबो बावनो हानाय नङा मानोना आं बिनो गोसो होखाबाय मा खुलुमबाय गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम बावहरनाय थाबाय आंनि मुङा धनजित बर' जों दा बे गोसो थोनायनि बेराम मुभि बानायदों बे गोसो थोनाय बेराम मुभि बानायनायाव जोंना दा फार्स्ट टाइम नालाय माबाफोर गोरोन्थि जानो हागौ बेनि थाखाय आं गासिबनिसिमबो रायजो राजानाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिनाय थाबाय मिजिंथिदि नोंथांमोना निमाहा होगोन मानोना एबार जों फार्स्ट टाइमसो खालामनाय जादों नालाय बेयाव गोबां गोरोन्थि जाखादों जोंनो हमनो हाखादों बेयाव आरो एसे ओंथिबो जायाखै जों मिथिखादों बेखौ जों दा नेक्स्ट टाइम खालामनो आखायाव लादों बे नेक्स्ट टाइमाव जों हानायमानि मोजां खालामनो नाजागोन एबार जों नेक्स्ट टाइमाव बानायनो आखायाव लादों हारामजादा बिहाव जों दा बेखौ मोजां खालामगोन होननानै मिजिंथिना दं आरो दा जों फार्स्ट टाइम नालाय एसे लाजिनायबो गिनायबो जादों बेनिखायनो एसे ओंथि गोनांबो जायासै भिडिअआ नोंथांमोना जोंनि आर'नाइ चेनेलखौ साबस्क्राइब लाइक आरो लोगोसे शेयार खालामनो नाजादों जों हानायमानि नोंथांमोननो मोजां मोजां भिडिअ लाबोनो आखायाव लागोन हानायमानि नोंथांमोना जोंखौ खालि सापर्टल' खालामदो आं रायजो राजानाव बेखौनो रिक्वेस्ट खालामो नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालाम लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअ होबाथाय नोंथांमोनाव सिगां नुजाहैयो गोजोन्थों